मैथा साला नों बेयावसो जना दंबाय थायो आं दहायनिफ्राय नोंखौ नागिरगासिनो। ओइ साला सुवाद ना खमसो माथो हा अबावथो थाङामोन इमान गोबाव नुथाराखैमोन मानसिखौनो न'आवनो। ओमफ्राय गसंबाय थानोसै जला जनिसै साला सुवाद माथो दाख्लै हिनजावसो खावनो थांदों होननाय खोनादोंमोनलाय आंलाय नोंखौलाय माथो बुनानै दोलाबोजोबदोंमोन नोंलाय। अ सरि बुजानानै। नै नोंबोदि माबायदि मानसि बाराव गोसारलाबायनाय बे उरां निउसफोरखौनो नोंबो नोंथारगो सानबाय होमबा। नै बे जैलायालाय माला बुजाफेरनाय नोंनो मिथिखागौ दख'। नोंनो आंजों 50 बोसोर पुराना साल लोगो मोनलायनाय लोगो। नोंनो आं 50 बोसोरनिफ्रायनो थाबोगासिनो दख'। माथो दिनैसिम रावजों बुजाफेराखै। नै बे जैलाया बुजानांगौबा इउक्रेन रासिया दावहानिफ्राय बांसिन गिदिर दावहा जागोन मिथिबाय। सुवा दालाय मालानिफ्राय इमान डायलग गोरों जाना फैखोलै। अबाव थांना अबाव ट्रेनिं पास जाखो अबाव एम ए पास जाना फैखो अबाव मास्टार डिग्री हल्दार जाना फैखो बुजिलाय लांलालां लखरा। आंखौबो लांदोब्रा बबावबा बिदि डायलग सोंनो गोसोथार आंबो। भाइ बिदि फ्रियाव जाया फैसा नांगोन फैसा। आंबा मासावनो 1 लाख होनानैसो फरायनांदों। दा वर्ल्डनि घटनाफोरखौनो आं मिथिजोबो मिथिबाय। वर्ल्डनि गेदेर गेदेर बिजाबफोरखौनो फरायजोबनो मोनबाय आं मिथिबाय। गेदेर गेदेर लिरना गालांनाय गेदेर गेदेर मानसिफोरा लिरना गालांनाय। गोसोबा साइन्टिस्ट जाबावनो हासिगौसो आं मिथिबाय। जाबावासो आं साइन्टिस्ट। होमबाथ' आसोल नों बमा गिदिर गिदिर बानायनो रोंसिगोनलै। मा बमाल' सब बानायनो हायो आं दानिया। नोंनि गार्लफ्रेन्डआ नोंखौ गोसोथोथारोना थोथारा बेखौबो नायनो हानाय जन्थ्र दिहुननो हायो आं मिथिबाय। बारे मा साला आंखौ एल्ला सानदों नोङो एल्ला सानदां। लण्डनाव फरायनो फैबावदोंसो आं लण्डनाव मिथिबाय। आसोला बया गोरों जाना फैमारबायलै। आंखौबो लांफादोब्रा एबार। थोद साला सुवाद बेफोरखौ बाद दोनदो थ'दो थांसै।